हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोदान सारि लानानै फैदों। सारिखौ लिरना हरदों बिथां मिथिसार बसुमतारी, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, गामि 1 नं माजुलि। बिथांनि सारिखौ बयबो खोनासंलांगोन होननानै आसा खालामो। दे बिदिबा सारिखौ जागायदिनि। आइ आरो आफा, नोंसोर आंखौ जोबोद दुखु मोनबाय नङासै होनबा? थारैनो आइ आरो आफा, नोंसोर आंखौ जोबोद दुखु मोनबाय नङासै होनबा? नोंसोरनि साननायखौ जाफुंहोनो हायैनि जाहोनाव। आइ आरो आफा, आं आंनि साननाय बायदि खामानि मावफ्लांबाय आरो लाबायबो। बिनि थाखाय आंनि बिमा बिफा जाबायबोला आंखौ निमाहा होदो आइ आरो आफा। थारैनो आं आंनि साननाय बायदि खामानि मावफ्लांबाय आरो लाबायबो। बिनि थाखाय आंनि बिमा बिफा जाबायबोला आंखौ निमाहा होदो आइ आरो आफा। दासो आं फस्थायबाय आइ आरो आफा, दासो आं फस्थायबाय आरो आइ आफा। सिगां जेबोखौनो साननो रोङासै। आंनि गोसोआ साननो रोंनायमोनब्ला आं आंनि बिमा बिफानि खाथियाव मोखां नायलाय नायलाय जानाय लोंनाय आरो बिमानि गोदै रावजों लिंजागौमोन फिसा हौवा होननानै।